बड'लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। सर्बानन्द सन'वाला मासि नागारबाय। मैया बारग' गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला मासि नागारबाय। बारग' गिबि मन्थ्रि बिथाङा राजभवनाव थांनानै रायजो बेंगिरि जगदीश मुखीनि आखायाव रिजाइनेसन लेटारखौ गथायनानै गावनि गिबि मन्थ्रि मासिखौ नागारो। बिसायख'थिनि फिथाइ फोसावनायनि उनावबो बिजेपिआ गिबि मन्थ्रि सायख'नो हायै जेंनाया सर्बानन्द सन'वाला मासि नागारनायनि उनावसो सुस्रांजायो। मख'नो गोनांदि गिबि मन्थ्रिनि जेंनाखौ लानानै दिल्लीयाव सर्बानन्द सन'वाला आरो डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मिरु बिजेपिनि गोजौसिन दैदेनगिरिफोरजों सावरायनायनि उनावसो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौ गिबि मन्थ्रि सायख'नाय बिथांखिया लाजायो होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। नैथियाव दङ। कार्बि आंलंआव साथाम सिखारिफोरखौ हमदों। हादरनाङै कर'ना भाइरासजों जुजिनाय समावबो माखासे दुथांफोरा आयेन बेरेखा खामानियाव नांथाबगासिनो। मैया कार्बि आंलं पुलिसआ साथाम मुंदांखा सिखारिफोर हमो। हमजानाय सिखारिफोरखौ फारियै कार्बि आंलं जिल्लानि वेलसन टेरन, देरेसां रेंगमा आरो नागालेन्ड डिमापुरनि आल रेंगमा होननानै मिथिनो मोननाय जादों। पुलिसनि सुलुङाव फोरमायनाय बादिब्ला साथाम सिखारिफोरजों लोगोसे गंनै AK-47 राइफल, गंनै मेगजिन, गर 30 AK-47 नि गुलि, गंनै टर्च लाइट, बेग थुफि गंसे किपेड मबाइल आरो माखासे मुवा बेसाद मोनफादों होनना फोरमायथिदों। थामथियाव दङ। डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै समायखिरा लागोन। मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामनि 15थि गिबि मन्थ्रि महरै सायख'जाबाय। आसामनि 15थि गिबि मन्थ्रि महरै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दिनै कलाक्षेत्रआव समायखिरा लागोन। मख'नो गोनांदि मैया बिजेपि दोलोनि गासै MLA-फोरखौ लानानै राजथावनि दिसपुरनि बिधान सभानि नब्लाङाव आसाम बिजेपिनि आफादगिरि रन्जित कुमार दासनि दैदेननायाव मोनसे जथुम मेल जालाङो। बे मेलाव मिरु बिजेपिनि दैदेनगिरि नरेन्द्र सिंह तोमार बिथाङाबो बाहागो लाफैनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ गिबि मन्थ्रि महरै फोसावना होयो। ब्रैथियाव दङ। बर'फोरनिफ्राय साथाम मन्थ्रि मोननो हागौ। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला जोंनि बर'फोरनिफ्राय साथाम मन्थ्रि मोननो हागौ। बिजेपि दोलोनिफ्राय बिश्वजित दैमारी, UPPL दोलोनिफ्राय गबिन्द चन्द्र बसुमतारी आरो लरेन्स इस्लारि। बाथियाव दङ। रानि बसुमतारीया फिसायखौ गारना गुबुन हौवाजों खारदों। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय बिबारबारि गामिनि सोमावसार बसुमतारीनि बिसि रानि बसुमतारीया फिसायखौ गारना गुबुन हौवाजों खारदों। थांनाय 8 मे सुनिबार खालि फुंनि 7 रिंगायाव न'निफ्राय ओंखारलांदोंमोन। फिसायनि सिगाङाव दाउ फाननो होननाय फिसायखौ थगायना थाङो। मिथिनो मोननाय बादिब्ला गावनि फिसायखौ गारना गुबुन हौवाजों थांबाय आरो बिहा 11 बोसोर बैसोनि फिसाज्ला आरो 5 बोसोर बैसोनि फिसाजो दंमोन। सोरबाफोर नुसनबायोब्ला 8135835985 नङाव खौरां हरनो न'खरनि सोद्रोमाया खावलायदों। दथियाव दङ। फावखुंग्रि फुजि बसुमतारीया भेक्सिन थुजादों। कर'ना भाइरासखौ नोजोर बोनानै COVID-19 भेक्सिननि हाबाफारिनि गेजेरजों 18 बोसोर बैसोनिफ्राय 44 बोसोर बैसोसिम भेक्सिन होनाय हाबाफारिखौ मिरु सरकारा जागायना होयो। मैया बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा बयजोंबो सिनायजानाय फावखुंग्रि फुजि बसुमतारीया कर'नानि भेक्सिन थुजायो। फुजि बसुमतारीया फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावो आरो लिरदों दि आंहा दिनै COVID-19 नि भेक्सिन लाहैबाय लोगोफोर, नोंसोरबो हागौमानि थाब लाहैदो होनना। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।